गेवसिनथारसिनावहाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे दिनै जिनाखि 5 तारिख जुन मासनि 5 तारिख जेनाखि वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे हिसाबै जायखौनाखि इउएनअनिफ्राय फालियो बिनिबो जानानै आङो गाहामै बावहरग्रोबाय लोगोसे आङो हामबाय होनदों बनसुनि जेनाखि दैदेननाय जेनाखि इनिशिएटिभ बियो जोबोद बाख्नायथाव मानोना जोङो थागिबि हिसाबैहाय परिबेस बा बे एनभायरनमेन्टजों अराय सम माने जोङो जोंनि बे जेनाखि डेलि लाइफ जों जेनाखि थांनानै थायो बे लामाफ्राव जोङो अराय सम नेचारजोंहाय मिलायनानै थायो बे एनभायरनमेन्टजों जों मिलायनानै थायो थिग बे मोनसे मोजां जोंनि मोनसे इनिशिएटिभ थिग बेबायदि जों 5 तारिख जुनल' नङा जोङो जुदि जोंनि फिउचार जेनाखि उननि जोलै जेनाखि बुहुमखौ जुदि बासायनांगौब्ला ग्लबेल वार्मिंनिफ्राय क्लाइमेट चेन्जनिफ्राय जोङो बे दंफां गायनायखौ मोजाङै गायनांगोन गोसो होनानै आरो बेखौहाय जोङो गायनायल' नङा बेखौ एकदम फोथांनानै दंफांखौ एकदम गिदिर जाहोनांगोन आरो बे दंफां गायनायजों बेल' खालि नङा जोङो बेजोंबो जोंनि सम्पति हिसाबै जोङो बेखौहाय माबानो हायो मानोना मिथिखायो नोंथांमोना जेरै साल दंफां बिसोरखौहाय गायखांनानैहाय जों मोनजालाङाब्लाबो जोंनि गथ' गथायफ्रा बै साल दंफां फाननानैहाय धन सम्पतिबो गथायनो हायो बेखौनो आं जोबोद मोजां मोनदों बिथांमोननि जेनाखि इनिशिएटिभ जिहेथु आंबो इउएनअनि मोनसे अर्गानाइजेसननि मेम्बार अर्गानाइजेसन हिसाबैहाय आंबो बेबायदि एनभायरनमेन्ट प्रग्राम क्लाइमेट चेन्ज ग्लबेल वार्मिं प्रग्रामावहाय आङो 10-12 बोसोर जाबाय बायरा देशआव थांनानै इन्टारनेशनेल इभेन्टआवहाय रिप्रेजेन्ट खालामहैबाय आरो बे रिप्रेजेन्ट खालामनाया खालि आं पार्सनेल जानानै थाङा बेवहाय माने आं जे बर' थागिबि एज ए इन्डिजिनास नलेज हल्डार ओमफ्राय प्रेक्टिशनार हिसाबैहाय आंखौ लिंहरो आरो आङो बेबायदियाव थांनानै जोंनि बर'नि जेनाखि कालचार जों बर'फ्रा जे परिबेसखौहाय मोजां मोनो नेचार लाभार जोंनि थांनाय थानाया जेनाखि नेचारनि फेभाराव नेचारनि एगेन्स्टआव नङा बेफोर गासिखौबो आं मोनजोबनो मोनदों आरो बेखौनो दिनैहाय बे बनसुनि दैदेननाय जेनाखि दिनैनि हाबाफारि बेवहाय आङो फैनानै फंनैसो ओरैनो जास्ट एसे शेयार खालामफैनो मोनदों बेनिखायनो आङो आरो खनसेबाव बनसुनि दैदेनगिरिफोरखौ हामबाय होनदों रायजो राजानिसिम जोंनि गुरै खावलायनाया बेनो जे दंफां लाइफांखौहाय जेरैबायदि जोंनि बर' हारिया गायो थिग बेबायदिनो गायनानै जोथोन लानांगौ आरो जुदि सोरबाफोर माने दंफां लाइफां गायनायजों मा जागोन होननो सानोब्ला बिथांमोनखौहाय जोङो मोनसे खोथाखौल' गावनि गोसोआव सानथों जेब्लानाखि सान्दुंआ थिं जोङो मानो दंफां साया नागिरबायनानै बे खाथियाव जिरायहैयो अब्लानो गावसोरनो बेवहाय एक्सपिरियेन्स मोनगोन आरो बिनिफ्राय आङो रासिन जेबो बुंला खावलायनाया बेल' दंफां लाइफांखौ जों जोथोन लानांगौ जेन जोंनि परिबेसा जों जेरै गोरलै समावहाय थान्दा बोथोराबो जेरै 6 मास जायोमोन जेरै दा 3 मास 2 माससोल' गोजांसै ओमफ्राय अखा हानायफ्राबो दिनै माने खुनु रावबो प्रेडिक्सन खालामनो हाला बबे समाव अखा हागोन बबे समाव गरम जागोन जों रावबो जेबो बुंनो हाला गोरान बोथोरावबो अखा हायो ओमफ्राय अखा हानाय बोथोराव अखा हाया बिनिखाय खथिया सोरहा जोंहा खथि जागासिनो दं दा बेफोरखौहाय लोब्बा लानानै बेफोरखौ गोसोआव लानानै जों जेन बे परिबेस होननायखौहाय बे दंफां लाइफां गायनायखौहाय जेन जोङो बावा आरो बेखौ अरायसम गोसो होनानै गायबाय थानांगौ।